देग्लाय बोसोरनि आसाम स्टेट प्रिमियार लीगआ गसाइगावनि रायमना गेलेग्रा फोथारावबो खुंजागोन। गसाइगाव ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो जों सिगांदों। 2023 इं मायथाइनि आसाम स्टेट प्रिमियार लीग जोलुर बादायलायनाया गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे फैगौ 5 नबेम्बर खालारनिफ्राय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फ्रेन्डर्स क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथारावबो खुंफुंजागोन। बे जोलुर बादायलायनाया रायमना फ्रेन्डर्स क्लाब गेलेग्रा फोथाराव जीबीएफसीनि हम ग्राउन्ड महरै 5 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 28 नबेम्बरसिम गासै मोन 7 गेलेनाया खुंफुंजागोन। बेनिखायनो गसाइगाव ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे गेलेनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों बानजाय आफादनि सोद्रोमाफोरा। नोंथांमोना बे जोलुर बादायनायखौ जेनेरेलाव 20 रां, गेलारियाव 50 रां आरो भिआइपिआव 80 रांनि टिकेट लानानै नायनो हानायनि सुबिदाखौ लानो हागोन। गिबियावनो खुलुमबाय। जोंखौ उरांगिरि दिनै मेल लिंनायनि मेन उद्देश्यआनो जाबाय फैगौ 5 नबेम्बरनिफ्राय बेहाय आसाम फुटबल एसोसिएशनजों खुंफुंजानाय ASPL आसाम स्टेट प्रिमियार लीगआ बाहायनो जानो थांगासिनो दं। दा बाहाय जागोना जाहैबाय जीबीएफसीनि हम ग्राउन्ड हिसाबै जोंनि रायमना फ्रेन्ड्स क्लाब खामलायब्रिनि बे हम ग्राउन्डखौ बिसोरो बासिनानै लानाय जादों। दा बाहाय गासै जोंनि रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव गासै 7टा गेम जागोन। बे गेलेनायानो दा 5 नबेम्बरनिफ्राय जागायजेनगोन। बेयाव गासै जोंनि रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव गासै 7टा गेम जागोन। बे जाहैबाय 5 नबेम्बरनिफ्राय 28 नबेम्बरसिम। बेवहाय दङ जाहैबाय गासै 8टा टीम दङ। जोंनि बे हम टीमखौ लानानै जीबीएफसीखौ लानानै बेहायनो जाबाय इउनाइटेड चिरां दुवार, खोरोमदाव FC, 11 स्टार FC, मरान टाउन क्लाब, जरहाट टाउन क्लाब, डिमा इउनाइटेड, कार्बि आंलं मर्निं स्टार गासै बै मोनसे गावनि हम टीमखौ लानानै 8टा टीम बाहागो लागोन। बेयाव गासै टिकेटनि खेला जागोन। टिकेटआ जाहैबाय जेनेरेल ओरैहाय जोङो सानजाजों जेनेरेल मोनसे जायगा दोन्दों। बेनो जाहैबाय 20 थाखा, ओमफ्राय गेलारियाव 50 थाखा, भिआइपिआव 80 थाखा, ओमफ्राय सिजन टिकेट हिसाबै लायोबा बेवहाय गाजै 450 थाखा। दा रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायदों, जोंनि फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा आरो बे जायगानि मानसिफ्रा जोबोरैनो मोजां मोनखायो फुटबलखौ। दा खावलायबाय बिथांमोनखौ, जुदि खेलायाथ' बिराद मोजां जागोनानो, बिनि थाखाय खावलायबाय बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बे खेलायाव जगदान होयो।